जोंना बाजैया गाबगुलायबायलै नै अनाखाना गाबगुलायखादों खामानि मोनैनिनो माने केमेरा खेबजानानै लाजिनानै मिनिदों। हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि नैबे बि ब्लग्स इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो नै दिनै खनसेबाव बरायबावबाय। मानो होनबा दिनैनि भिडिअ'आनो लास्ट जागोन आरो भिडिअ'खौ एन्डसिम नाय जाहाथे मोनफ्रोमबो टपिकआव नोंथांमोना बुजिनो मोनो मिथिनो मोनो। दे होमब्ला भिडिअ'खौ जों सुरु खालामदिनि। गैलालै लोगोफोर आन्दायबाय ओरै थांनोबो थाखा फैसा गैला आरो नै मबाइलाबो फाननांगौसो जानानै फैनोसै। मबाइल फानबाथाय गैला रायजोफोर नोंथांमोनहा नुनाय नंला दिनैनिफ्राय आंनि इउटुब चेनेला गैला ओरैनो दैयावनो थांसिगोन। खाफालाव जे लिरनाय दङ बेनो जायो। मालायनि गोदै रावाव गोजावनानै फैबाय मुम्बाइआव हनै दाना आन्दायफैलायसो। दा बिदिनो माने आं फाननो दा होदों मबाइलखौ। माने मबाइलाथ' रेडमि नट 10 प्र मेक्स नै दाख्लैसो ओंखारनाय बेबो मास मोनथामल' जादों आरो मास मोनथामाव जेबो जायाखै मबाइला मोजाङैनो। केमेराया 108 आरो ओरै प्रसेसरा माने मबाइल गिदिरखौथ' एन्ड्रइडखौथ' माने प्रसेसरखौ नायनानैसो लाखायो नालाय। प्रसेसरा बेना 732 आरो ओमफ्राय केमेरा 108 बेटारिया 5020 आरो माथो बेजों लोगोसे मोनसे नैबे इयारफनखौ हरफानो नागिरदों ब्लुटुथ इयारफन बेबो 4000निखा बेखौ हरफागोन। आरो सोरबाफोर लानो सानदोंबा नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालाम आरो आङो नैबे नाम्बारखौ होखाबाय स्क्रिनावनो। नैबे नाम्बारखौ लानानै फन बुनो हागोन आरो ना कन्टेक्ट खालामनो हागोन सोरबा लाथारनो गोसो दंबा आरो। मबाइलाथ' जेबो डिफेक्ट जायाखै माने 3 मास जाजोबाखै नालाय। आं नैबे लेखायाव नायबानो नुयो दाथ' 10 मास जाबायना 10 मासाव आं 7 मासाव लादों जुलाइनि 18 लाबाय ओमफ्राय नै दा अक्ट'बर नै दिनै कय थारिख 3 मासानो जाजोबाखै होनजायो। दा उफाय गैयियाव फाननांगौ। सोरबाफोर लानो गोसो दंबा कन्टेक्ट खालाम नैबे नाम्बाराव। दे होमबा लोगोफोर शेयार खालामना हो बे भिडिअखौ बयनोबो लोगोफोरनो जेसेबां नोंनि लोगोफोर दं शेयार खालामना हो। सोरबाफोर बायसान्सनि थाखाय माने एसेबाबो मदद होनो हायो। बेनो नै मबाइलनि रिसिभा बेनो आरोना 21000 लादोंमोन। नामा नै बेनो रेडमि नट 10 प्र मेक्स 21000 दामा। ओमफ्राय बारा गोबाव जायाखै नैयावनो दङ नै डेटआबो बावनो दंजोबखायो। नै बेनो डेटआ माबाल' जादों मास मोनथाम जाबाय जेबो डिफेक्ट गैया। बेजों लोगोसे दा आङो नैखौ हरफानो सानदों बेबो बारा गोबाव जायाखै। बेनिखौथ' रिसिभ मोनाखै 4000 जायाखै आरो लानाया थाइसे खम 4000 होनजायो। 4000 होबोदों होबोनायालाय नैबेनो। ओमफ्राय दा मोननैजों आङो 20000 दा होदों। 20000 सोरबाफोर लानो गोसो दंबा फन खालामनो हागोन। बेयाव फैनानै रसा नांहांसो जाबाय हनै कन्टेक्ट लानानै फैलायलायबाय कम्पानियाव। गैया मानसिखौ नांलानो सौफैनायजों रुम भारा लाखांनानैसो कम्पानियाव मानसिखौ नांला होनबाय। दा नै जोंहा साथामबो गोदाव सोरावसो थाबाय। हनै बाजै दं आदा दं आं दं। दा खामानियानो मोनला रुमा भारा लानानै थाखाबाय आन्दायबायसो माथो। आरो आखायावबो फैसा थाखाबो गैलाना खमजुरि जालांबाय। आरो ओरै दस्रा कम्पानियाव कन्टेक्ट बिदिनो सोंलाबायनानै नै दाख्लै सोंलाबायनानै नोंथांमोनाबो सोंनाय भिडिअ आपडेटखौ नुखादों जानो हागौ। मोनदोंमोन मोननाया माने बे कम्पानि नागिरना मोनबायना मावदोंमोन मावनायालाय मावनानै हनै साननै मावनायावनो साननैयावनो गैया जोंहा जायासैलाय। फार्स्ट दिनाव 8थायाव थांबाय आरो सेकेन्ड टाइमाव 9थायाव थांबाय बेनिनो गैया जोंहा मोनासै खामानिखौ। 8थायाव जों जे कम्पानियाव कन्टेक्ट लाना फैदों बेहाय नांलालायनो जोंखौ
मानसिया बारा जाबाय नै दा ओंखायनो नांला कम्पानियाव ओमफ्राय नाङा होननायखाय रुमाथ' भारा लाबायना खुनुरुखुम फैसा भारा होनो हागौबाय मास मोनसेनि आरो दा हनै दस्रा कम्पानियाव मावदोंमोन बै दस्रा कम्पानियावबो माबा गावसोरनो बुंबाय 9टायाव फैबा 9टायाव हरनि न' जाबाय फैसाबो गैला आखायाव माजोंबा न'आव थांबाव बबेहाय मुम्बाइआवनो थैनांसिगोन थिनबाय माथो हागौमानि सेयार खालामना हो बिदेशआव फैग्राफोरनो बयनोबो सेयार खालामना हो बे भिडिअखौ जोंबा गोदाव सोराव जादों नै मबाइल थबाइल फाननांसैसो नै माथो गैला मबाइल गिदिर थाखानायखायसो दा मबाइल फाननानै थांनो हासिगोन मबाइल गैयामोनबाथ' जों गैलामोन रसा नाङै नाङै थानांसिगोन बे मुम्बाइआवनो दे होमबा एसेनोसै लोगोफोर